दिनै फुंबिलिनि बे 2025 गोदान बोसोर बे मायथाइयाव गिबियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै बर' फिसाफोर बर' आइ आफा रायजो राजा बिटिआर बड'लेण्डआव थानाय बर' कसारी काउन्सिलाव थानाय कार्बि आंलं डिमा हासाव आसाम नाङै जेसेबां बर' रायजो राजा बिथांमोन दङ लोगोसेनो नेपालाव आरो बांलादेशआव वेस्ट बेंगलाव मेघालयआव बेंगलराव दिल्लीआव जेरावखि थाया मानो बुहुमनि जिखि खनायाव थाया मानो साफ्रोमखौबो गोदान बोसोर 2025 बे इंराजि मायथाइनि गोसो गोरबोनि हामलायनाय खुलुमनाय आरो साफ्रोमखौबो गोग्गो देहा आरो इयुन जि फैबाय थानाय 1 बोसोर 2025 बे जाफुंसारनायनि थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबबाय। दिनैनि बे गोदान बोसोराव बे फुंबिलिनि समाव गासै बर'नि पर्टेल बे मिडियानि गेजेरजों बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बर' हारिनि माहारिबाद बर' राव बर' हारिमु बेनि गासै बिथिंनि जौगानाय बेनि रैखाथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समाव जेरैबायदि हाबा मावदोंमोन बिनिख्रुइ आरोबाव रासिन आरो गोख्रोंसिन हाबा मावलांनायनि थाखाय जोङो अराय समायखिरा लायो। जोंनि दालाय जोंनि दखरा जोंनि जिल्ला जोंनि कलेज इउनिट कमिटि जोंनि इउनिभार्सिटि इउनिट कमिटि जोंनि मिरु आफादनि साफ्रोमबो गासै गोख्रों दैदेनगिरिफ्रा रोजा रोजा जोंनि मावथि जोंनि वार्कार्सफ्रा हारि दानायनि थाखाय जान्जि खाफ्रानानै खामानि मावलांगोन आंहा गोसोआव गोथौयै फोथायनाय दङ। दा बे बुब्लियाव जोङो जेखौ जेब्लायबो मोनदाङो जे गोजोन आरो खौसेथिखौ जों जेब्लाबो हास्थायो आरो थांनाय समनि जे मोनसे दुं हाव हाव थासारिमोन दिनै बे थासारिखौ जोङो अभारकाम खालामनानै 2020 मायथाइनि उनाव बे गोजोन गोरोबथानि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव आसामाव बर' हारिनि जे थामोनथा रैखाथिनिखौ बिथा खालामनानै जे गोजोन गोरोबथा खालामनाय जादोंमोन बिनि गेजेरजों दिनै गोजोना गायसनजाबाय आरो खौसेथिनि जे मोन्थोर बे मोन्थोरखौ लानानै बड'फाया जेखौ बुंदोंमोन बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ जों दिनैबो खावलायगोन जेसेबां जोंनि आफादफोर दङ जेसेबां जोंनि गौथुमफोर दङ आरो बियो माहारियारि आफाद फरायसा आफादानो जा लोगोसेयैनो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरजों दैदेनजानाय राजखान्थि हान्जायानो जाया मानो जों खौसेथिनि थाखाय अरायबो साननांगोन हाबा मावनांगोन आरो जों आवगायलांनांगोन आरो बेखायनो आंहा गोथौ फोथायनाय दङ जे थांनाय समफोराव जिफोर एना एनि जिफोर जोंनि गेजेराव गोनो गोथो सानलायनाय गावजों गाव हिंसा हिंसि सानलायनाय दान्थे बिदान्थे बेफोरखौ जोङो नागारनानै फैबाय थानाय समाव जोङो गोख्रोङै बर' हारिनि अराय जौगासारनाय आरो जाफुंसारनायनि थाखाय खौसेथिनि मोन्थोरजों बयबो हाबा मावलांगोन आंहा बिसास दङ। खारन भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि थाखाय बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि थाखाय बड'फाया जोंनि जे आदर्श होनानै गालांदों जे मोनसे जोंनि प्रिन्सिपल आरो जे फिलसफि होनानै गालांबाय बे आदर्श आरो बे जे खुन्थियाखौ होसोनानै दुलाराय बर' माहारिया खामानि मावगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों फायखि बायदि भलन्टियार हिसाबै हारिनि निर्माणनि थाखाय हारि सेबा खालामनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नैबे मिडियानि गेजेरजों 2025 सनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिफोर जोंनि प्लेस जोंनि जि समायखिरा जोंनि जि टारगेट बा जोंनि जि माने हाबा मावनायनि जि मोनसे गल एजेन्डा जों सेट खालामदों बे एजेन्डाफोरनि गेजेराव गुबैयै बर' बिजों सोलोंथाइखौ गोख्रोंसिन आरो राफोदसिन फोथांना लाखिनांगौनि थाखाय जिखिनि जेंना जेंसि दङ बेखौ सुस्रांनायनि थाखाय जों गोख्रोङै हाबा मावगोन आरो बर' बिजोंजों गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ लानांगौनि थाखाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै जिखिनि हाबा मावनांगौ दङ जों बेखौ हाबा मावलांगोन। बादायलायनाय आनजादाव कम्पिटिटिभ आनजादाव जिखिनि जोङो एफर्ट होनांगौ जिखिनि जों एवारनेस आरो काउन्सिलिं होनांगौ बे गासै काउन्सिलिं एवारनेस आरो अरियेन्टेसननि थाखाय
जों गोख्रोङै हाबा मावगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जों गोथौयै मिथियो, जोङो रियेलाइज खालामो जे बर' रावा 80 सिडुलाव रिकगनिशन मोनबाय आरो बेजों लोगोसेनो आसामनि लोगो सरकारि राव एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै दिनै मर्यादा मोनबाय। थेवबो दिनै बर' रावखौ आसाम जुडिशियेल सार्भिस, बे आसाम जुडिशियेल सार्भिसाव माने दाबो बेखौ थिसनैनि थाखाय बा बेयाव लेंगुवेज जे अपसन गैयैनि थाखाय जोंनि जुडिशियेल सार्भिस CGM बा नोङो माने सेसन जाज बा नोङो बायदिसिना जिखिनि हाइ कर्ट बा डिस्ट्रिक्ट कर्टनि जाजेसफोर दङ, बे लेभेलनि एपइन्टमेन्ट आरो रिक्रुटमेन्टनि जे आनजाद, जुडिशियेल सार्भिसनि आनजादाव बन्सित जानो गोनां जादों। बिनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनगासिनो दङ आरो CTET जि मिरु लेभेलाव खुङो, गभर्नमेन्ट अफ इन्डिया खुङो, बे CTETआव L1 लेंगुवेज अपसना बर' दासिमबो गैयैनि थाखाय, जिहेतु आसाम सरकारा गोदानै टेट खुंफिननाय नंलिया आरो बेखायनो LP आरो ME पर्यायनि एपइन्टमेन्ट आरो रिक्रुटमेन्टनि थाखाय CTETआव जोंनि केन्डिडेटफ्रा बर' लेंगुवेज अपसनजों बिथांमोना क्वालिफाइ जानांगोन। दा बे अपसना गैयैनि थाखाय दिनै जोंनि माने फरायसा फरायसुलि केन्डिडेटफ्रा बन्सित जानांदों। बे मोननै इस्युखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै खामानि मावगोन, मावगासिनो दङ आरो गोनां जायोबा गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जों आवाज आरो गणतान्त्रिक जोङो प्रतिबादि बा धर्ना हाबाफारिनि गेजेरजों सरकारखौ जों एटेनसन ड्र खालामनो जोङो माने बाध्य जागोन। दा फैबाय थानाय बोसोराव जोङो मिजिंथिदों जे 101 बर' थुनलाइ आफाद एबसुनि जि मोनसे मेम'रेन्डाम दङमोन हायार सेकेन्डारि बर' मिडियामनि आपग्रेडेशननि खोथा, 50टा बर' मिडियामनि मडेल हाई स्कुल गायसननायनि, आदर्श बिद्यालय गायसननायनि खोथा आरो बेजों लोगोसे फोरोंगिरि थिसननायनि बाथ्रा आरो लोगोसेनो 6.3 नि गेजेरजों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मेटार, बिटिआर आरो आसाम नाङै बे जेंनाखौ 2025 नि गेजेराव पूर्णांग भाबै जोङो सुस्रांनांगौनि थाखाय जि लेभेलाव एफर्ट खालामनांगौ, जि लेभेलाव सरकारखौ नारसिननांगौ आरो जि लेभेलाव सरकारखौ एटेनसन ड्र खालामनांगौ, बे लेभेलखौ जोङो गोख्रोङै जोङो हाबा मावगोन। बेखिनि खोथाखौ आं स्पष्टयै दिनैनि बे गोदान बोसोरनि जागायजेननाय सानाव रायजो राजानो आरो सरकारनो आं मिथिहोदों। लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि जि टप प्रायरिटि एजेन्डा, जोङो जि मोनसे बुजाबुजि पिस एकर्ड बा पिस एग्रिमेन्ट खालामबाय आरो मोनसे एग्रिमेन्टआ मोनसे जातीय दलिल, 93 नि एग्रिमेन्टआ एकर्डआबो मोनसे जातीय दलिलमोन आरो 2003 नि BTC एकर्डआबो मोनसे जातीय दलिल आरो 2020 आव खालामनाय बर' गोजोन गोरोबथा बिटिआर एग्रिमेन्टआबो मोनसे जातीय दलिल आरो बे जातीय दलिलखौ मावफुंनायनि गेजेरजों बेयाव लिरनाय मोनफ्रोमबो खोथा, मोनफ्रोमबो सेन्टेन्स, मोनफ्रोमबो वर्ड, बेयाव माने दारि कमा जि थाया मानो भारत सरकार, आसाम सरकारा मावफुंगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो बे खोथा होनाय बायदि गासै खामानिफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गासै जिखिनि सोमावसारग्रा आफादफोर दङमोन, सिगनेटारि अर्गेनाइजेसनफोर दङमोन, बिथांमोनखौ लोगोआव लाफानानै जोङो खोब स्पष्टबादि आरो गोख्रों मोनसे नीति लानानै जों हाबा मावगोन आरो बिनि बेलायाव जिफोर एकर्डनि दफाफोरा मावफुंजाबाय सरकारखौ जोङो धन्यबादबो होनांगोन आरो सरकारा बे हाबाफारिफोरखौ मावफुंनायाव जथेस्थ सिनसियारिटिबो दिन्थिदों। नाथाय माखासे जिखिनि जोंहा आद्रा दंबावो, माखासे आद्रा थानाय दफाफोरा डिले जायाखै नङा जादों आरो बेखायनो टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय जोंनि जि नाजानाय एफर्ट आरो रिलेन्टलेस जोंनि जि प्रेसार, बे प्रेसारा कन्टिनिउसलि सोलिगासिनो दङ। मिजिंथिदों 2025 नि माने आधा बाहागोआवनो फैबाय थानाय माने 3 निफ्राय 6 दाननि गेजेराव मेजर जिखिनि जोंहा एचिभमेन्ट मोनबावनांगौ दङ, जिखिनि जोङो एचिभमेन्ट मोननांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावबावनांगौ दङ आरो बे बेलायाव जुदि बिटिआर बड'लेण्डनि खोथाखौ जुदि जोङो रायखाङोब्ला बेयाव गामि सोसननांगौ दङ, बेयाव समस्ति 60टा बांहोनांगौ दङ, बेयाव डिपार्टमेन्ट बारायनांगौ दङ आरो फाइनान्सियेल अट'नमिनि गेजेरजों जोंनि जि बड'लेण्ड जि काउन्सिल बा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन, बे 6 सिडुल काउन्सिलखौ जोङो मजबुत खालामनांगौनि थाखाय बा मोनसे स्टेटास आरो स्टेन्डार्ड बे पर्यायाव लांनांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां दङ,
बे फैबाय थानाय समाव गोख्रैनो जोबगोन आरो जोङो जिहेतु हाबा मावबाय थादों बिनि सायाव जोंहाबो मोनसे माने टारगेट जोङो बेखौ खानानै लादों। गुबुन मोनसेया जाबाय बर' कसारी काउन्सिलनि जि माने फुल फ्लेजेड जि स्टेटास बिनि गामि नटिफिकेसन खालामनांगौ, बेयाव समस्ति निर्धारन खालामनांगौ, बिसायख'थि खुंनानै नांगौ रोखोमनि बेयाव जे पुँजि होनांगौ, फाइनान्सियेल जिखिनि माने बेयाव 10-12 लाख बर' सुबुंफोरखौ जौगानायनि थाखाय माने पुँजि होनांगौ, बे पुँजि होनांगौनि बेलायाव सरकारा जथेस्थ' बिथांमोना माखासे नेग्लेक्ट खालामनायखौ जों नुदों आरो नांगौ बायदि साफिसियेन्ट पुँजि होआखै। दा बेखायनो बे बिथिंखौ आबुङै मावफुंनांगौआ जोंनि सल रेसपन्सिबिलिटि, बयनिबो रेसपन्सिबिलिटि। आरो बिटिआर काउन्सिल, बर' कसारी काउन्सिल इउनाइटेडलि थानानै आसाम सरकारखौ नारसिननायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों जाफुंसार होनांगोन। कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि जि जेंना दङ, बे जेंनाखौ समाधाननि थाखाय विभिन्न एंगोलजों बे हाबा मावनाय जादों आरो बेयाव जथेस्थ' बाधा, जथेस्थ' रेस्ट्रिक्सन, अबस्ट्राक्शन्स गैया नङा दङ आरो स्वयं बे कार्बि आंलं ओनसोलनिफ्रायनो बे अबस्ट्राक्शनफ्रा फैदों। दा बेखायनो बे अबस्ट्राक्शनफोरखौ गैया खालामनानै भारत सरकारखौ जोङो कनभिन्स खालामनानै बेखौ जाफुंहोनांगौआ जोंनि बयनिबो बिबान। 2003आवबो दंमोन, 2020आवबो दङ। दा बे बिबाना जोंहा थाबाय। आरो बारग' एनडिबिफोरनि जिखिनि जेंना जेंसिफोर दङ, बिथांमोननि गासै जेंना जेंसिखौ जेलाव थानाय जोंनि मारटियार परियालनो रां अनसुंथाइ होनांगौ, रिहेबिलिटेसननि माने जोबथा मोनसे पार्ट दंबावो आरो फारसेथिं केस दैखांनांगौ बा उइथड्र खालामनांगौ दङ। बे बिथिंखौबो नोजोर लाखिनानै दिनै खामानिफोरा टाइम टु टाइम माने डिसकासननि गेजेरजों मोनसे फिनिशिंआव फैनायनि लामाखौ जों नुहुरदों। थारैनो आनान गसाइनायाव जोङो अरायबो आरज गाबगोन जे बे बिथिङा जोबस्रांनायनि उनाव गोजोन आरो सान्थिया माने पार्मानेन्टलि एस्टाब्लिश जागोन आरो जोंनि ओनसोलाव जिखिनि इउनिभार्सिटि, जिखिनि कलेज, सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, रेलवे कोचनि माने वैगन वर्कशप बा फेक्टरि आरो लोगोसे जोंहा एनआईटी, गुबुन गुबुन जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार, जि डेभलपमेन्टेल पेकेज बा इनस्टिट्यूशनफोर दङमोन, बे मोगथां महराव फैबाय थानाय समाव गोख्रैनो महर मोनगोन। आरो जिहेतु मोनसे माने फाइनाल स्टेजाव दङ गोबां प्रजेक्ट आरो गोबां इनस्टिट्यूशन बा इनफ्रास्ट्राक्चारा मिजिंथिदों। बिनि गेजेरजों बर' हारिया जिखौ माने हास्थायनानै जोङो सोमावसारदोंमोन आरो सोमावसारनायनि माने बे धारायाव बड'लेण्ड आलादा रायजोखौ बिथा खालामनानै जि सोमावसारनाय बा मोनथाम पलिटिकेल दाबिखौ लानानै जि सोमावसारनाय, बे सोमावसारनायनि धारायाव जोङो मोनथाम एकर्ड मोनबाय आरो बिटिआर एग्रिमेन्ट, बिनि गेजेरजों बिटिआर रिजन, बड'लेण्ड रिजन, बर' कसारी काउन्सिल, कार्बि आंलंनि बर'फोरनि सेफगार्ड आरो बिथांमोननि जे मोनसे जास्टिस, गासै बिथिंखौ जोङो एटेनसनाव लानानै 2025आव जोंहा मावनो गोनां बिबाना आरोबाव बांबावबाय आरो 2025खौ टाइमलाइन खानानै जोंनि मेक्सिमाम लेभेलनि हारिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनानै गोदान गोदान एजेन्डा माने साइन्स एन्ड टेक्न'लजि बा माने जोंनि जि माहारिखौ गोदान मोनसे बिथिंजों, गोदान मोनसे धाराजों हारि दानायनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां दङ, बेखौ जोङो बिनि गेजेरजों बिटिआर रिजन, बड'लेण्ड रिजन, बर' कसारी काउन्सिल, कार्बि आंलंनि बर'फोरनि सेफगार्ड आरो बिथांमोननि जे मोनसे जास्टिस, गासै बिथिंखौ जोङो एटेनसनाव लानानै 2025आव जोंहा मावनो गोनां बिबाना आरोबाव बांबावबाय आरो 2025खौ टाइमलाइन खानानै जोंनि मेक्सिमाम लेभेलनि हारिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनानै गोदान गोदान एजेन्डा माने साइन्स एन्ड टेक्न'लजि बा माने जोंनि जि माहारिखौ गोदान मोनसे बिथिंजों, गोदान मोनसे धाराजों हारि दानायनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां दङ, बेखौ जोङो सुस्रांनांगोन आरो खावलायगोन जे बे गोदान बोसोराव जाहाथे बयनिबो जिउआ रैखाथि गोनां जायो आरो जि मोनसे जौ जुवानि थासारि, जे मोनसे उन्दै बैसोआव हाबा जानाय बा ड्राग्सनि जि थासारि, दा गोदान बोसोरखौ वेलकाम खालामनानै बयबो पिकनिक जानो थांदों, बयबो माने बेबायदि रंजानाय माखासे थासारियाव रावनिबो जिउआ जाहाथे आसखान्दा जाया, बेनि थाखाय बिमा बिफा, गार्जेन, समाज बयबो जाहाथे गोख्रोङै नोजोर होगोन आरो गावबा गावबो मोनसे सांग्रांथि माने नोजोरजों दावबायगोन, आं बेखिनिखौनो मिजिंथिनानै
बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनिसिम आंनि खरगंलाय गोदान बोसोरनि फिन खेबसेबाव गाहाम हामलायनानै हारिनि गासै बिथिंखौ नोजोर लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो निष्ठा आरो मोनसे बिसासनि गेजेरजों हाबा मावलांगोन बेखिनिखौनो फोरमायबाय। गोजोन्थों।